बीटीआर सरकारनि सा सानजा इंटर सिक्स शेड्यूल काउन्सिलखौ फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय आईएसपीएल जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनो सावराय जथुमनाय हाबाफारि दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि एसटीजी बिल्डिंनि हलाव बीटीआर सरकारनि सा सानजा इंटर सिक्स शेड्यूल काउन्सिलिंखौ फैगौ 9 अक्ट'बर खालारनिफ्राय खुंनो थाखाय दिनै सावराय जथुमदों। बे आईएसपीएल जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ गिबियाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि स्टेडियामाव बेखेवजेनगोन होननानै फोरमायदों। दिनै बे इंटर सिक्स शेड्यूल काउन्सिलिंनि सावराय हाबाफारियाव बाहागो लायो बीटीआरनि डिप्युटी चीफ गोविंद चन्द्र बसुमतारी, बाहागो लायो बीटीआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बाहागो लायो मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आबादारि बिथिंनि नेहाथारि नेरखां काक्लारि, बाहागो लायो डिमाकुसि गेलेमु आफादनि बिबानगिरि आरो डिमाकुसि दखना एबसुनि आफादगिरि आरो नेहाथारि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बेरगाव बियाबनि चेयारमेन बिबानगिरि बिथांमोन, रायजो राजा बिथांमोन। बे इंटर सिक्स शेड्यूल काउन्सिलिंखौ बीटीआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंनो थाखाय साखाफारा होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बिथांमोनखौ लानानै साब कमिटिखौ बानायबाय आरो बे साब कमिटिनिफ्राय गाबोन समफोरनिफ्रायनो बे खामानिफोरखौ आरम्भ खालामसिगोन। मानोना सम गैलिया, 9 तारिखनिफ्राय खेला जागोन आरो बेवहाय आलासि दोननाय, आलासि जाहोनाय आरो बेनिफ्राय खेल फोथारखौ नोजोर होनाय बिभिन्न हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों दायित्व होखाबाय आरो बे दायित्व मोननाय सुबुंफ्रा गाबोन समफोरनि खामानिखौ स्टार्ट खालामसिगोन। जों आसा खालामदों बे खेलाखौ जों मोजाङैनो दैदेनलांनो हागोन आरो लकेल रायजो राजाफोरखौ जों मोजां खेल देखायनो हागोन आरो खेल मोजाङै नायनो थाखाय जिखिनि परिबेस नांगौ, जिखिनि आबहावा नांगौ, जों बे सोमजिहोनो थाखाय खामानि मावनांगौ। जों आसा खालामदों जे बे मोनजि सिक्स शेड्यूल काउन्सिलनि टीमफोर गेलेगोन आरो प्रत्येकटा टीमावनो मोजां मोजां गेलेग्रा निश्चय दं। बिनिफ्रायनो जों बेस्ट बेबायदि प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै आरो फार्दार ट्रेनिं होनाय बा सुबिदा होनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों। जिहेतु जों दा सिक्स शेड्यूल काउन्सिलफ्रा स्टेटनि सिङावनो थानो गोनां जायो। नेशनेल लेभेलनि गोबां खेलाफोर जायोबाबो जों स्टेटनि जानानै रिप्रेजेन्ट खालामनो गोनां जायो। जोंहा निजस्व आइडेन्टिटि थाहैया। खिन्थु जों आसा खालामदों बे सिक्स शेड्यूल काउन्सिलफोरनि खेलानि गेजेरजों जों मोजां मोजां प्लेयार, मोजां मोजां टीम दिहुननो हायोब्ला अन्तत नेशनेल लेभेलाव जों निजा आइडेन्टिटि लानानै गेलेहैनो हानाय मोनसे स्कप मोनगोन नामा, जों बेखौ आसा खालामदों। आरो बे ओनसोलफोरखौ लानानै मोनसे टीम बानायनो हायो नामा, जों बेखौ सिन्था खालामदों। मानोना जोंहा निजस्व आइडेन्टिटि जिहेतु गैया, खिन्थु बांसिन प्लेयार जोंनि बे सिक्स शेड्यूल काउन्सिलफोरनिफ्राय ओंखारो। दिनै आसामाव आसाम टीम होनना बुंनो थाङोब्ला बर' प्लेयारानो बांसिन आरो बेबायदिनो मिज'रामावनो जा, त्रिपुरायावनो जा बा मेघालयआवनो जा गासैबो बे सिक्स शेड्यूल काउन्सिल एरियानिफ्राय मोजां मोजां गेलेग्राफोर ओंखारबोयो। दा बेखिनिखौ जों स्कप होनो हाया। नेशनेल स्टेट आइडेन्टिटियाव थांनो गोनां जानायखाय जोंहा गोबां सेलेक्टेड जानो गोनां प्लेयारफ्राबो थालांनो गोनां जायो। दा बेनिखायनो गोबां स्कप मोना। खिन्थु जों दा बे सिक्स शेड्यूल काउन्सिलफ्रा जुदि इन्डिपेन्डेन्ट निजा रिप्रेजेन्टेटिभ हरनो हानाय खाबु आरो बिदिनो जोंनि लकेल सुबुंफोरखौबो बे सिक्स शेड्यूल काउन्सिलनि जि लिग बेखौ नायनानै खेलनि प्रति मोनसे आग्रह दिन्थिनाय, लोगोसे खेलनि टेकनिकखौ सोलोंनाय जोंनि प्लेयारफ्रा, लकेल प्लेयारफ्रा बेबायदि सोलोंनाय मोनसे खाबुखौ जों हागोन आरो बेनो जोंनि बे ओनसोलाव खेलानि मोनसे आबहावा सोमजिहोगोन आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दिनै आं बे डिमाकुसि बे उदालगुरि जिल्ला बे प्रिमियार लिगखौ सालायनायनि जि कमिटि, बिनि आफादगिरि हिसाबै बेखौनो खावलायनो सानदों जे जों जिहेतु मोजां खेला नुगोन, बेनिखायनो बे खेलाखौ दैदेननानै साक्सेस खालामनायाव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सहजखौ खावलायदों आरो लोगोसे खावलायदों गासैबो गोसो गुदुं जानानै बेखौ नायफैगोन आरो जोंनि खेला आयजक कमिटिखौ मदद आरो हेफाजाब होगोन आरो लोगोसे गाव गावनि गथ' गथायफोरखौ फुटबल खेलानि प्रति थुलुंगा होगोन, आं बेखौनो खावलायो। जोंहा बीटीआर एग्रीमेंट मते
बिटिआर ओनसोलाव स्पर्ट्स इउनिभारसिटि जानो गोनां दं आरो बेयो जागोन खिन्थु जों दा जायगाखौ थिग खालामथ'वाखै खारन मेजर जोंहा माबा बिटिआर एग्रिमेन्टनि मेजर इस्युफ्रा दाबो जाफुंजोबाखै बेखौ मावनो गोनां दं बेनिखायनो बे मेजर इस्युफ्रा जायोब्ला बेबो जागोन जों बेखौ जायगाखौ थिग खालामथ'वाखै खिन्थु खालामगोन बेनिखायनो हयथ' बोसोरसेसो नेबावनो गोनां जानो हागौ मानोना जोंहा मेजर इस्यु हिसाबै सिमा थिग खालामनायनि बाथ्रा दं गुबुन गुबुन फसंथानफोर गायसननायनि बाथ्रा दं दा बे गासैबो फसंथानफोरखौ जों गायसनगोन बेखे जों सिमाखौ थिग खालामनो हानायनि बेब'स्थाखौ सिन्था खालामग्रोदों आरो बे जेंनाखौ जों 2022 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनायनि खोथा सानदों बे इस्यु जोबगोन आरो बे जोबब्ला बाखि खामानिखौ जों थाबैनो मावफुंनो हागोन जोंहा नेशनेल स्टेडियाम गायसननायनि बाथ्राबो दं आरो बेखौ इतिमধ্যे जों उदालगुरियावहाय प्राय 80 बिघा हा एलटमेन्ट होनो थाखाय नाजागासिनो दं आरो बे बावैनो जासिगोन आरो जायोब्ला बेवहाय नेशनेल स्टेडियाम जागोन आरो नेशनेल स्टेडियाम जायोब्ला बेजों लोगोसे फुटबल एकाडेमिबो जागोन बेनिफ्राय आरो मोनसे माल्टिपार्पस स्टेडियामबो जागोन बे खामानिया जागासिनो हाया जायोबानो जों खामानिखौ स्टार्ट खालामनो हागोन 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सा सानजा भारताव थानाय गासै मोनजि सेक्सुयेल काउन्सिलखौ लानानै जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय खुंनो नागिरदों जायखौ जोङो ISPL 2020 होननानै मुं होदों आरो बियो जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामावनो बियो जागायगोन 9 अक्ट'बरनिफ्राय आरो फाइनाला 23 अक्ट'बराव क'क्राझारनि सायाव जोबहैगोन दा बे गेलेनायखौ जोङो बेनि थाखायनो होनो नागिरदों जे जोंनि काउन्सिलफ्रा नेशनेल गेमाव जों पार्टिसिपेट खालामनो हाया नेशनेल गेमाव थांनो थाखाय जोङो थ्रु स्टेटजों थांनो गोनां जायो गावबा गाव स्टेटनि गेजेरजों जे जोङो बड'लेण्डनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनांगौ जायो कार्बि आंलंनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनांगौ जायो डिमा हासावनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनो गोनां जायो दा बिदिनो गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा गावबा गावनि स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो दा बेयाव गोबां गेलेगिरि जोंनि काउन्सिलावबो दङ गोबां मोजां मोजां गेलेगिरि जायफ्रा नेशनेल लेभेलसिम इन्टारनेशनेल लेभेलसिम थांनो हायो नाथाय स्कपनि अभाबाव बा स्कप मोनैनि थाखाय स्पेस मोनैनि थाखाय जोङो गेलेनो खाबु मोना दा बेखायनो जोंनि 6 सिडिउल काउन्सिलफोरनि गेलेगिरिफोरखौ बेबायदि मोनसे स्कप होनायनि ओंथिजों आरो गेलेगिरिफोरा जाहाथे खाबु मोनो बा थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो नैबे बिटिआर सरकारा बे ISPL 2022 बेखौ जोङो स्टार्ट खालामनो नागिरदों बेयाव 10टा काउन्सिलाव बाहागो लागोन आसामनिफ्राय 3 बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन डिमा हासाव आरो कार्बि आंलं मेघालयनिफ्राय 3 खासि जयन्तिया आरो गार' आरो बेनिफ्राय मिज'रामनिफ्राय 3 लाइ चाकमा आरो मार ओमफ्राय त्रिपुरानिफ्राय मोनसे त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल गासै मोनजि सेक्सुयेल काउन्सिला बेयाव बाहागो लागोन आरो बेयाव जोङो गिबियाव लिग बेनि उनाव नकआउट बेबायदि माने प्रसेसजों जों बे गेलेनायखौ होनो नागिरदों आरो बेयाव सेथि देरहागिरिया 3 लाख नैथि देरहागिरिया 2 लाख एबा रानार्स आपआ 2 लाख आरो थामथि जाय देरहागोन बियो 1 लाख मोनगोन आरो बेनि गेजेरावनो मेन अफ दा टुर्नामेन्ट मेन अफ दा सिरिज बेस्ट प्लेयार बायदिसिना बेया जोंहा थागोन बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन